बयनिसिमबो लक्षी फुजानि गाहाम हामलायनाय आरो गोजोननायखौ बावहरदों। दा दिनैहाय बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय मंगलियान दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननि बानजायनायजों बे मंगलियान गेजेर आरो गोजौ फरायसालिनि जि फरायसाफोर बे फरायसाफोरखौ लानानै मोनसे समाजनि थाखाय मोजां थासारि दानायनि जि हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव दिनैहाय गाहाय आलासि हिसाबै सावरायलायनायाव बाहागो लानो चिरां जिल्लानि सासे एडिसि मानगोनां रिंखां मुसाहारि बिथांखौ आलासि हिसाबै लाबोनाय जादों। आरोबाव बे फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोन, ओनसोलनि गारजेन आफादफोर, एबसुनि गासैबो दैदेनगिरि बाव ज' जानाय जादों। बिथांमोननि थांखिया बेखौनो स्पष्ट खालामदों जे जोंनि समाजाव जे सोलिबाय थानाय बायदिसिना फुजाजों लोगोसे आन्थोर जयै जि गोलाव गोलाव दिन मेला फाथिनाय आरो बै मेलाफोराव बायदिसिना जोंनि सुबुंफोरनि जि साननाय हनाय, जोंनि फरायसाफोरनि जि मोनसे फरायनायनि जि थासारि, समाजनि फारसे जि मोनसे गुबुंले जि परिबेस लाबोनाय, जिफोरनाखि बाहाय जायगा मोनबोबाय थादों थांनाय गोलाव समनिफ्राय जौ जुवा होनानै जानाय लोंनाय बायदिसिना खेला दुलानि गेजेरजों मोनसे बिस्रंखला जि परिबेस बेखौ नुबोदों। दा बेखौ नोजोर होनानै बेनिखायनो दिनै बिथांमोना बे हाबाफारियाव रेलिबो लानाय जादों जे समाजाव ड्राग्स जानाय, जौ लोंनाय, बायदिसिना ओंथि गैयै मेला फाथिनाय आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय, उन्दै उन्दै गथ'फ्रानो फरायनाय गारनानै बाइक सालायथिंलाबायनाय, बेफोर गासैबो थासारिखौ गैया खालामनानै समाजाव मोनसे इयुन जोलै हान्जा गोग्गो जों दानो थाखाय गोजोन आरो मोनसे जौगालु मोनसे बर' माहारिखौ दानायनि नोजोरजों दिनै बे हान्जा सुरनाय हाबाफारिखौ लादों। आरो फरायसाफ्रा फरायनाय बिथिं गावनि इयुन जिउखौ दानांगोन, मोनसे गोग्गो सोलोंथाइ लानानै, क्वालिटि मोनसे सोलोंथाइ लानानै, स्किल लानांगोन, बे बाथ्राखौ दिनै नोजोर होनानै रेलि खालामखांनायनि उनावबो फरायसाफोरजों सावरायनाय जादों। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि थासारिखौ दानायनि थाखाय जों दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों समाजनि गासैबो सुबुंफोरखौ जों खावलायदों जे बेवहाय जों परिबेसखौ थिग खालामनो हायाब्ला गणपति नोंनि आंनि मोजां साननाया बा फोरोंगिरिफोरनि जि मोनसे हास्थायनाय बा बिमा बिफाफोरनि जि मोनसे फिसाफोरखौ गथ'फोरखौ लानानै जि सिन्थाधारा, ओनसोलनि आफादफोरनि साननाय, बे मालाबाबो जों लुबैनाय बायदि जानाय नङा। दा बेनिखायनो जोङो बेक्तिगतनिफ्राय आराम्भ खालामनानै, गामिनिफ्राय न'खरनिफ्राय आराम्भ खालामनानै, गंफ्रामबो एलपि स्कुलनिफ्राय आरो बायदि रोखोम फरायसालिनिफ्राय आराम्भ खालामनानै, साफ्रोमबो फोरोंगिरिनिफ्राय आराम्भ खालामनानै, साफ्रोमबो दैदेनगिरिनिफ्राय आराम्भ खालामनानै जोंनि सिन्थाधाराया जुदि गोजोन मोनसे परिबेस दानायनि फारसे खामानि मावोबा निस्सय जोङो लुबैनाय बायदि मोनसे थासारिखौ जों बानायनो हागोन। आरो बे थासारिखौ जों खालामनो हायोब्ला गाबोन जोंनि ओनसोलाव बा बर' माहारिनि गेजेरावबो जों लुबैनाय बायदि मोजां माखासे जोङो मानसिफोरखौ जों दानो हागोन, हिउमेन रिसर्सखौ जों दानो हागोन। आरो बेनि गेजेरजोंसो बर' हारिया जों बुहुमाव जोंनि जि सिनायथिनि बाथ्रा, जोंनि जि थामोनथायनि बाथ्रा, जोंनि जि जौगाथायनि बाथ्रा, बेखौ जोङो रोखा खालामनो हागोन। नङाब्ला जोङो जेंनाजों जों भुगिनांबाय थागोन। गोलाव सम दिनै जोंनाव बयनावबो मोनसे एक्सपिरियेन्स दङ दे जोंनि समाजा बेबायदि थासारिनि थाखायनो दिनैबो नांगौबायदि जों जौगानो हायाखै। जोंनि फरायसाफ्रा गोसो दं फरायनो, नाथाय बिथांमोनखौ गाज्रि खालामनाय, गावसोरनि जि मेइन जि उद्देश्य बा लामानिफ्राय दिरेल खालामनाय गुबै जाहोनानो जों दिनै मोनदांदों। दिनै जों साननो हादों जे परिबेसनि जों गलाम। जोंनि बिमा बिफाया, जोंनि गारजेनफ्रा, जोंनि आफादफ्रा, जोंनि फोरोंगिरिफ्रा स्कुलाव, गामियाव, न'खराव बा ओनसोलाव जोङो मोजां मोनसे परिबेस दानो हायाखै, जायनि थाखाय जोंनि गथ' गथायफ्रा दिनै आन्दायदों। आरो बेबायदि मोनसे गुलाय गुजाय थासारियाव जोंनि फरायसाफ्रा गाब्र'नानै गाव गावनि जि माने इयुननि जि जिउनि थांखि, बे थांखिनिफ्राय दिरेल जालांनाय, बिथांमोननि सिन्थाधाराया स्पइल जालांनाय, बेखौ जों दिनै नुनो मोन्दों। दा बेनिखायनो दिनै बे हाबाफारिखौ जोङो मंगलेनावल' लादों बे नङा, गुबुन गुबुन फरायसालिफ्राव, गुबुन गुबुन ओनसोलफोरावबो फैबाय थानाय समाव जों लांबाय थागोन। बेखिनि बाथ्राखौ मिथिनाय जाबाय।
जोंनि समाजावहाय समाज बेरेखा जुवा ड्राग्स बा बायदिसिना एन्टि ससियेल एलिमेन्ट्सनि जे समस्या बे समस्याया जोंनि ओनसोल बा जोंनि खाथिनि ओनसोल जेरावबो बे दङ आरो बे जोंनि थाखाय मोनसे गिदिर मोनसे समस्या। बेनि थाखाय जोङो जेब्लायबो सिन्था खालामबाय थादों बा खामानि मावबाय थादों आरो बेखौ सिन्था खालामनानैनो दुलाराय बर' फरायसा आफाद मंगलियान दालाइसाया दिनै जे प्रग्राम खालामदों फरायसाफोर लकेलनि गार्जेनफोरखौ लानानैहाय हानजा सुरनाय आरो मोनसे सावरायमेल बे हाबाफारिखौ आं लानायनि थाखाय बिथांमोनखौ आं गिबियावनो साबायखर बावदों आरो आसा खालामदों दिनैनि जे सांग्रांथि हानजा सुरनाय आरो लोगोसे सांग्रांथि मेल बे मेलनि जुगिदि जोंनि जे उन्दै उन्दै गथ'फोर बिसोरनि गेजेराव जे बैफोर गाज्रि मुवा गाज्रि अयभास गाज्रि बेसाद गाज्रि जे जेंना बेफोरनि जे फ्राय जे गोजानाव थानांगौ बेफोरनि मेसेजआ निस्सय उन्दै उन्दै गथ'फोरनिसिम निस्सय थांगोन होननानै जों आसा खालामदों आरो फैगौ समावबो बेबायदिनो ओनसोलनि दैदेनगिरि समाजनि दैदेनगिरि बा फोरोंगिरि बिसोरनि जुगिदि बेफोरबायदिनि सायावहाय सांग्रांथि बा बेफोरनि सायावहाय जे मावनांगौ दायित्वफोर दङ बेफोर मावनांगौ दायित्वफोरखौ समाज हिसाबै बयबो आवगायबोगोन होननानै आं आसा खालामदों आरो लोगोसे जोंबो जोंनि जेराव जे मावनांगौ दायित्व दङ बेफोरबायदि समाजनि माखासे आफादफोरजोंहाय जे मावफानानै जे माखासे जोंनि दायित्वफोर दं बेफोरखौबो जोंबो सहाय खालामबाय थागोन होननानै जोङो बुंनो सानो। ना निस्सय गार्जेनल' नङा गार्जेनजों लोगोसे समाजनि सोरगिदिंनि गासिबो मानसियानो बेवहाय दायित्व दं जोंहाबो दायित्व दं नोंथांमोननि जुगिदि बा नोंथांमोनहाबो माखासे बेवहाय दायित्व दङ। बे जोंनि जिहेतु मोनसे समस्या बयनिबो बबेबा मोनसे न'खरनि सोरबा सासे पेरेन्टनि गार्जेननि बिमा बिफानिल' बे समस्या नङा बे समाजनि मोनसे समस्या आरो बेवहाय जोंहा बयहाबो दायित्व दं गार्जेनजों लोगोसे गतिके बबेबा खेथ्रआव जों नुदों गार्जेनफ्रा बिसोरखौहाय मोजाङै गाइड खालामनो सम मोना बा सोरबाया रोङा गतिके बेफोरखौहाय जों समाज हिसाबै जों साखाथियाव थानाय जों दैदेनगिरियानो जा बा नोंथांमोन बायदि हांबादिगानो जा बयहाबो बेवहाय दायित्व दङ गतिके आसा खालामो बैफोरखौहाय समाज हिसाबै समाजनि मोनसे समस्या हिसाबै लागोन आरो समाज हिसाबैनो जाहाथे समाधान खालामनो जाहाथे आवगायबोयो।